गथ' आं भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय आदा गफुरा दं आरोना ओमफ्राय आरो मा होनो ट्रेन नेगासिनो आरोना बेवहाय एबारहाय माबा थांसै मा होनो गफुरा दं नालाय ओमफ्राय एबारै जों बिजनियाव थांसै आरोना मा होनो गफुरा आलासि जानो फैदोंमोन ओमफ्राय एबार बिजनियाव थांनोसै ना जा आंखौबो मा होनदों खनसे आंखौबो मा होनदों दे खाथियाव दे जाबाय मोजां खानाय गथ' अन्थाइखौनो मेथाइ जागासिनो बे जाबाय जोंहानि आजाद मोजांखा हाय होनलाय आजा हाय होन हाय होन दे ट्रेना नै दासो माबा जादों आरोना 12टा 13 जाबाय 12:13 जाबाय आरोना ओमफ्राय ट्रेनानो 12:30आवसो खोमादां ओमफ्राय बेखौनो दसे नेगासिनो आरो जों नै बेनो आरोना गहपुरनि ट्रेन स्टेसना बारा गिदिर नङा फिसासो ओमफ्रायो दासो 12:14 जादों नै 12:30आवसो 30नि बारबावगोनसो खोमादां ओमफ्रायो जि गोबाव थाबावनांगोन आरोना जोङो थांदो दै दा थांसै Romia montebay arena Romiaयाव मानसियानो अबस्था गैखाला आरो नै थायै बुरिं मोनथारबायलाय नै बेखौनो भिडिअ लाबाय आं बुरिं जाथारबाय मा खालामनानै थानो ओमफ्रायो दा बेखौनो नांला जालांसै आरो मानसि दं फुजालाय फैबाय नालाय ओमफ्राय बेखौ जानोसै आरो जोङो दा चिकेन बिरियानि बेदर दङ जालांसैलै